एम्फौ मोनजागोन एम्फौ लाथा नै आदामोना जानो थाखाय नेगासिनो अमा हांनाय जायोनो बिथांमोना बेंगलनिफ्राय फैदों हा एसे अमा बेदर थेंक इउ मिथिंगानिफ्राय गिफ्ट मोनदों आङो हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे गोदान बोसोरनि बयनिसिमबो हेपि निउ इयार आसा खालायो गासिबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आं दायो थांगासिनो जोंनि साइट सबा डिमाकुसियावहाय आरो जेराव जोंनि दखानबो दङ आं बेवहायनो दसे टाइम थांना फैनो होननानै फैबाय जोंनि दखानाव मा बानायदों मा खालायदों आं बेखौ नायनो फैदों आरो दिनै बेबो हटेलनि मुङा मा मिन्थिबायना लोगोफोर गोसथोनायजों गारजानायनि दुखु ओंखामनि हटेल बेखौ नोंथांमोना नागिरनानै थांबानो जाबाय आरो नायाव आरो नोंथांमोननोबो देखायनोसै जोंनि ओंखाम हटेलावहाय मा बानायनाय जादों मा बेदर मोनगोन नोंथांमोना आं देखायनोसै दसे उनाव मेन गेटआ ओरै जायोना फंबाय जोंना बेनो मेन स्टेशननि बे जाहैबाय आरोना मेन गेटआ ओरै जाय ओमफ्राय जोङो बिथिं दा हाबनो हानाय नंला आरोना ओरै गिदिंहैनांगोन ना जोङो डिमाकुसिथिं स्टुडेन्टफोर मा कलेजनि अरांनिफ्राय मोनफैबाय नै एन्ट्रि जाबाय थफ्ला लाबाय मोजां जादों ना जादों ओमफ्राय हेलौ लोगोफोर जों हेलौ खुलुमबाय मा होनना बुङो जोंनि गोसोनायजों गारजानायनि दुखुआ अखा हटेल खुलिदों हटेलाव बयबो जाफै बिदिब्ला भिडिअबो जागायनोसै नै कमला मिठापान nama गोसोनायजों जाजानायनि दुखुआव ओंखाम फाइनालि मोनफैबाय ओमफ्राय गोसोनाय गारजाग्राया आं ने हटेलनि मुङा आंनि थाखाय दोनदों आरो मायो दा अमा हांनाय अमा मायो अमानि खोमा आइया एन्जर नै बिथाङा साफा खालायदों एन्जरखौ नै बिथाङा साफा खालायदों बेनो जाबाय जोंनि दखाना गोसोनायजों गारजानायनि दुखुआव ओंखामनि गोसोनायजों गारजानायनि दुखुआव ओंखामनि हटेल लोगोफोर बेनो जाबाय जोंनि ओंखामनि हटेला नामाबो मा गोसोनायजों गारजानायनि दुखुआव ओंखामनि हटेल बेयावनो मोनो नै नोंथांमोना जाफैनो हागोन एन्जर बेदर माबा जायो अमानि खोमा अमा अमानि सालाय नै एसे दाउनि गांखं ना बायदिसिना मोनगोन जाफैबानो जाबाय ना गोसोनायजों गारजानायनि दुखुआव ओंखामनि हटेलाव थांबाय ओमफ्राय मा होनो गोसोनायजों गारजानायनि ओंखामनि हटेल गाना बेलेग आथिंजाय मा बानायगासिनो दासो ओमफ्राय नैखौ नुबा सोरबा गिनासो खारगोन सोरनि दङ नायदो ओइ बेखौथ' नुबा सोरबा रागा जोंनासो माबा गिनासो खारगोन ना रागा जोंनायसो फट'आनो गोसोनायजों गारजानानै ओमफ्राय ओरै दं करिश्मा दिना दं हनै जों दा जानोसै मा जानो साम' एन्जरबो जागोन साम'बो जागोन एम्फौ लाथाबो जागोन मा मोनो बेखौनो जाजोबगोन मा आइटेम्स दं बेखौनो टेस्ट खालामनो हाजोबगोन गासिबो मा जादों नोंसोर नैबे जाबाय अमानि खोमा एन्जर मोनजागोन एवहाय एम्फौ मोनजागोन एम्फौ लाथा मैसो आरो ओमफ्राय नाफाम नारजि अमा साम' सब मोनजाजोबगोन गासैबो लावदुम फिथा बानायनो थाखाय रेडि खालायगासिनो लावदुम फिथा गोजानि नायो हाय गाइस नै मोनफैमारबाय बै नै मा जागोन
Sandra? जोङो दा अमा हांनायबो जानोसै ओमफ्राय एन्जरखौ आं जाया आङो मा जागोन मा जागोन एन्जर जागोन एन्जर जागोन आं ओंखाम बानायगासिनो ओंखाम जानोसै ओंखामखौ जा मोखांनि बेटाया आयो मोजां एक्टरनि फिसाला बिफा बायदि ना बिमा बायदि बिफा बायदि ना बिमा बायदि लासिगोन र' जोंहा आदामोना बेंगलनि आदामोन जोंनाव हाबफैदों आरो ओमफ्राय दा बिथाङा मा जादों जोंनि साथालि बानै जों अमा खोन्थानाय नोंसिनि रायलायनायखौ बारा एसे अमा हांनाय जायोनो एन्जर जाला एन्जर नायगोन आगोल अमाजों स्टार्ट खालामो माला दिनैसो फैदों माने आदामोना रायलायनायखौनो बारा बुजिलायलाङा इमान गोजाननिफ्राय मानो फैदों जों साब्रै ओमफ्राय आरो मोनसे आठजन दं बिब'आ बिराद हेल्प खालायगासिनो बिथाङा थेंक इउ बिब' सना थेंक इउ हेल्प होनायनि नै जोंना फंबाया गोलोमफ्रुजोबलायलायबायलै बेस्रा गोलोमफ्रुजोबलायलायथारबाय नै आदामोना जानो थाखाय नेगासिनो अमा हांनाय जायोनो बिथांमोना बेंगलनिफ्राय फैदों हा एन्जर नोंथाङा मा जाखो फिथा जानानै माबा गयसो सावसुबाय थाबाय दां नै थिंजाय आरो आदामोना फिथा जानो जिरायगासिनो नै मेनाजारा ओमफ्राय दाउगा आदसा बरिया आदा थाङाखै गोसोनाय गाजानाय हटेलाव माबायदि बरिया लाथाजों साम'जों जागोन जल खोन्थाला ini र' जायाखै मा जादों दाउ बिखा जागोन एसे दखाननिबाबो मोनजायाखै आङो बरिया दे जालाय अमाजों नारजि गोदां रोंसै आङो नैबे दाउ हांनाय दाउ बिखा दाउ बिखा हांनाय आरो एम्फौलाथा लाबाव नागिरदों बेनिखायनो मोनसे नायनोसै फिसाखौला दांनिया जानाङा हायाबा जानाङा अबसे आं जायामोन दिनै मोनसे नायनोसै आं गोथाव गोथाव खिन्थु आंनि उदैया थेबो जानाय जाग्रोनोसै ना सबाय साम' सोबसोबायलै बे बिदाया नोंबो जादो दे नोंलाय मा जादों आं दाउ बिखा बेखौ जानो लुबैनो हाथारला आङो नोंथ' खालि इदिना दाउ हांनाय माबा हांनाय मजा नारजिया जादो नारजि बिबिता मा जादो जि साम' सोबगासिनो नुवाखै सानदों नामा नों गावखौ सानैखौबो नुगासिनो सानैखौबो गोथाव गोथाव मारना ने जाखांबाय Bisa nemenin ya, kamu lah.
Master Sibang. Hah? Portas जासिगोन इयो Porta. Rollaलाय होमबा? rola ro Rolla बानायथ'वाखैना? बानायगोनसो। आतसा आतसा। नैबे Mana Master Sibang? Kurang mana? Oh, गावासो फोरोंदो जालाय नङा ओमफ्राय नै इथिंजाय हांगासिनो नै बिथाङा नै मास्टार सेफफोरा ए रला बानायदो एबार ए रलनि ना रल एबार रल नै नाय नालाय एबार रलनि सार मा जानो सार मा जानो होला इयाव मा सावनाय होदोंलै फंबाय कबि आरो मा सावनाय इ बेदरा मा होनाय बेयाव कफि दङ ओमफ्राय पियास आरो मा बेदर इयो बानलु चिकेन सावनायसो ना हांनाय सरि हांनाय सेफोरा थाम थुम मावगासिनो ओंखायनो आंबो गारजानाय नालाय ओंखायनो ए फंबाय नोंबो गारजाबाय मायो दा नों गारजानाय एन्जर बेदर आयौ नोंहालाय गारजाबायना गारजानानै सब गारजानाय जइन जागासिनो गारजानाय गोजा इयाव रोङा मोजां जाना नायदो एन्जर बेदर जाया लिया मैंने नायसे आंबो दखना फानथारनाय जादों आङो हाजिरा होयो मालाय इधर देखो हाजिरा होयो ना बिदि कालार फाटला गैया हा बेखौनो लांदो Mana? दखाना एक्ट्रिसफोर भिजिट खालामफैदों Iथिंबो जागासिनो एक्ट्रिसफोर फैदों नायबाय माथो टाइम मोनाखै जाना होबाय आं थिंजाय एसे अमा बेदर जाहैनो लाग्रो नै थिंजाय आदा सासे आरो बिसोर मा रिलेक्स मारो मा सैथो मारना लानाया थेंक इउ मिथिंगानिफ्राय गिफ्ट मोनदों आङो दखाननि नामखौ खिथाना होलाय मा नामिनो ओमफ्राय नै जेब्ला आं नेक्स्ट दिना थांफिनबावो जोंनि दखानावहाय ओमफ्राय वेस्ट बेंगलनि आदामोनखौ फिन खनसेबाव लोगो मोनफिननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना लोगोफोर बिसोरबो माने गोबां खोथा बुंदों आरो जोंनि बेवहाय आसामाव फैनानै आरो जोंनि ट्रेडिसनेल मोजां मोनदों जाहैदों आरो बिथांमोना जोंखौ गोसोआव लाखिदों बेनो जोंनि थाखाय जोबोद मोजां बिथांमोना माने जोंनि कन्टेक्ट नाम्बारखौबो लालायथारदों आरोना माने वेस्ट बेंगलाव मालाबा फैब्ला जोंखौ लोगो हम होननानै स' थेंक इउ स' माच आदा नोंथांमोननिसिम आंबो भिडिअ लादों दा नोंथांमोना वेस्ट बेंगलनिफ्राय जोंनि आसामावहाय फैनानै माबायदि मोनखो आरो जोंनि बेयाव जानानै माबायदि मोनखो जेबो मोजां मोनबाय जों जोबोद मोजां मोनबाय जों बर'नि जे ट्रेडिसनेल जे फुडफोर जों आसामाव मोनदों जों बेंगलाव मोनाखै जों जेसेबो दं जोंनि मोनसे गोरोन्थि थाबाय आदामोना गासिखौबो टेस्ट खालामजोबबाय जों जेला फैगोन जों गासैबो जाजोब्बाय बेसेबां जोंनि बर'नि जे फुड बेखौ जों जानानै टेस्टि एकदम मोजां मोनबाय जों आरो बर'नि जे फुड बेखौ जों एकदम गावनि जे संस्कृतिखौ जों मोजां बिराद जोबोद मोजां मोनबाय
जाबाय नैबे अनसुमैनियाव फैगोन अनसुमैनि माबाया रौतानि ना मोजां नांबाय फैनायनि थाखाय भिजिट खालामफैनाय जाबाय अनसुमै बर' मा मा जाखो नोंसोरो अमा खांनाय जाबाय मैसो जाबाय ए मोजां जादोंबा संनायफोरा फट' सेसन